नाथाय दिनै फंसे बाथ्रा थोंजोङै बुंगोन पुर्निमा जेब्ला आं गेमस्रिजों मोजां मोनलायबाय दंमोन बै समावबो गेमस्रिया पुर्निमा पुर्निमा बङाइगाव थाङोब्लाबो पुर्निमा आब' पुर्निमा आब' पुर्निमा पुर्निमा आब'नो हाबैनि नै पुर्निमानियाव फैदो पुर्निमाखौ लोगो मोनदो आं सिनायामोन बे मानसिखौ जेब्ला आंजों गारलायनाय जायो अब्लासो आं बे पुर्निमाखौ सिनायदो पुर्निमाया सोर बिराद गोबावनिफ्राय आं नेना दंमोन हिन्जाव गोदाननि महरखौ नायनो थाखाय बिराद एक्साइटेडमोन ओमफ्राय नै दासो लोगो मोनफैबाय आगैखौ बिराद अखाफोर गावदांबाय नोंथांमोनाथ' माने बे भिडिअखौ टाइटेल आरो थाम्बनेल आरो इन्ट्र नायनानै एसेब्लाबो मिन्थिखाबाय दाथ' लोगोफोर बयबो माने इन्ट्र भिडिअखौ नुखाबाय माने गेमस्रि आब'आ माने जेम्सनि हाबायाव फैनानै ओंखाम जानानै थांबाय आरोना ओमफ्राय आरो जेम्स आदाखौ आरो बाजैखौ माने बोर होनानै थांबाय बे भिडिअखौ फुल नायबासो मोजाङै मिन्थिनानै मोनगोन आरोना माने फैमारदोंना फैमाराखै माने गेमस्रि आब'आ माने आदा जेम्सनि हाबायाव बेखौ माने फुल नाय भिडिअखौ आरो जाय माने आदा जेम्सखौ मोजां मोनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बे भिडिअखौ फुल नायनानै लादो आरोना बिदिब्ला नायदो नैबे भिडिअखौ आब' गेमस्रिया मा बुंलांखो बिराद गोबावनिफ्राय आं नेना दंमोन हिन्जाव गोदाननि महरखौ नायनो थाखाय बिराद एक्साइटेडमोन ओमफ्राय नै दासो लोगो मोनफैबाय आगैखौ बिराद अखाफोर गावदांबायदि आदा जेम्सनिया मोजां मोनसे जानोसै दा देदोन माने आब' ट्रिया माने जेम्सनि हाबायाव फैयाखै आरोना बेखौ माने एडिटिं बानायनानै आपल'ड खालायदों आरोना सोरबा माने फेसबुकआव बिनिफ्राय बेखौ बेफोरबायदि बुंदों आरोना आरो नैबे मोनसे ट्रिया माने जेम्सखौ मोनैनि दुखु माने जेम्सनि भिडिअ नायनानै माने बिराद दुखु जानानै दा गाबबाय दङ आरोना गेमस्रिया नैबे भिडिअखौ नाय फारसेनिफ्राय नाय नैखौ दाथ' लोगोफोर बे भिडिअखौ नायनानै नुखाबाय माने जेम्सनि हाबायाव माने गेमस्रिया फैयाखै आरोना जास्ट माने बेखौ बेलेगफोरा माने एडिटिं बानायनानै फेसबुकआव आपल'ड खालामनानै होदोंमोन आरोना ओंखाम जेबो जाफैयाखै जेबो भिडिअ गैया गेमस्रिनि माने गेमस्रिया जेम्सनि हाबायाव फैयाखै बिनिफ्राय आरोबाव मोनसेबाव आरोना मोनसे भिडिअ आरोबाव आरोना लोगोफोर माने जेम्स आदाखौथ' माने मा होनो पुर्निमा नामा बेयो माने मोनसे भिडिअ लाबोदोंमोन ना बिनि सायावनो दा माने जेम्स आदाया माने रिप्लाइ भिडिअ लाबोदों आरोना लोगोफोर नैबे भिडिअखौ नायनानै ला फारसेनिफ्राय गोबां मानसिफोरानो आंखौ कल खालामदोंमोन गसाइगावनिफ्राय लानानै उदालगुरि ओरै बोथोरनि थाखायसो फैयासै ना पुर्निमाया बुंनानै होबाय भिडिअनि गेजेरजों खानाय दास्रि मडेलिं खालामनानै स्टाइल खालामनानै मिनिनाय टाइपै आंनि हिन्जावनि सोमोन्दै गोबां बाथ्रा बुंनो हाबाय ना बेनि थाखायसो फैयासै नाथाय गोबां सेंग्रा गथ'फोर फैदो खाथि खालानि बैफोर फैनाय गथ'फोरा आंनियाव मोनसेबो कल गैया तामुलपुरनि बयनिख्रुइबो बांसिन सेंग्राफोर फैदों आरो जाय सेंग्रा गथ'फोरा फैदों बिसोर आंनाव रावबो कल खालामाखै ओरैनो फैदों ओरैबायदि गोजोननाय मोन्दों आं तामुलपुरनि सेंग्रा गथ'फोरखौ लानानै आरो जोंनि खाथि खालानि गथ'फोरा फैनानै दि मोसाफैदो स्टेजाव आं ओरैबायदि गोजोननाय मोन्दों आं रंजाफादों बिसोरजों आं लान्थि खुनानै रंजानायखौ गोबानो गाज्रि मोन्दों दा आंनि हाबाया मण्डपाव जिरायनानै जोब्बायल'मोन बेनि फुङावनो सिखारना नायोब्ला बायदिसिना गोबां बाथ्रा सोरबाया फेसबुकआव लिरनानै होदों बेनि हिन्जावआ बिब्दि होननानै बेनिफ्राय पुर्निमाया दा सोर जालायखो एसेबां हिम्मत बियो बबेनिफ्राय मोनखो भिडिअआव फैनानै बाथ्रा बुंनो जेम्सआ बेफोरबायदि मानसिखौ लादो जोबोर मोजांनि बाथ्रा मेकआप खालाम देलाय आं थोंजोङै बुंगोन आं दिनै फंसेबो बाथ्रा बुंनो गोसो गैया आं हाबा जागोदानथार जोंहा संसार जानांगौ हाबा जागोदान समावनो सोरजोंबा दान्थे बिदान्थे खालामनाया बे मोजांनि बाथ्रा नङा आरो बेफोरबायदि मानसिखौ बुंनांगौनि जेबो गोनांथिबो गैया जेबो गोनांथि गैया मानो होनोब्ला जोंनि संसारखौ
गाज्रि खालामनो थाखाय आरो जोंनि दिनखौ गाज्रि खालामनो थाखाय गोबां मानसि गोबां दुश्मन दङ आं बेखौ मिथिखागौ जेरैखि जाया गाज्रि खालामनो हानांगौ दा बे आंनि मोजां दिनाव मोजां समाव आं सोरखौबा बुंनो एसेबो गोसो जायाखैमोन नाथाय दिनै आं फंसे बाथ्रा थोंजोङै बुंगोन पुर्निमा जेब्ला आं गेमस्रिजों मोजां मोनलायबाय दंमोन बै समावबो गेमस्रिया पुर्निमा पुर्निमा बङाइगावआव थाङोब्लाबो पुर्निमा आब' पुर्निमा आब' पुर्निमा पुर्निमा आब'नो हाबैनि नै पुर्निमानियाव फैदो पुर्निमाखौ लोगो मोनदो आं सिनायामोन बे मानसिखौ जेब्ला आंजों गारलायनाय जायो अब्लासो आं बे पुर्निमाखौ सिनायदों पुर्निमाया सोर बेनि डिटेल्सआ मा गासैबो पुर्निमानि डिटेल्सखौ आङो बै समावनो मोनजोब्बाय दिनै गेमस्रिजों थाफायो पुर्निमाया फट'फोरावबो मोनफ्रोमबो बिथिङावनो मेक्सिमाम नुयो आं डाइरेक्ट बुंखागोन आङो दिनै गेमस्रिजों गोबां मानसिखौ नुयो मोजांनिख्रुइ गेमस्रिनि उनाव थाफानाय गेमस्रिजों खाथि खालायाव थानाया गाज्रियासो बांसिन डाइरेक्ट होनखायो गेमस्रिनि भिडिअफोराव नुफानाय माखासे मानसिफोराना मोजांजों लोगो जानो गारनानै बिनि साखाथियाव थानायफोरा बांसिनानो आलबाल जानला मानलासो अब्ला बैफोरबायदि पुर्निमामोन बायदिया जोंनि बागै मा बाथ्रा साननो हागोन मा मोजां बाथ्रा बुंनो हागोन हाबायाव जिरायनानै मण्डपनिफ्राय जोब्बायल' मा साननो हागोन बिसोरो फिउचारनि बागै गावनि जिबननि बागै मा मोजां बाथ्रा साननो हागोन बिसोरो देलायनाय बेरायनाय खानाय दास्रि दास्रि फेसबुकाव लाइक फैनाय मेकआप फोननाय बेफोरखौ गासैबो हायो देलायनाय मेगनाव आइलेस सोनाय मेकआप दाफबनाय खानाय दास्रिनाय खानाय गेजेरखौ सिंखावनानै दास्रिनाय बेफोरखौ गासैबो हायो दिनै साननोनो रोङाखै बिसोरो मा बाथ्रा बुंनांगौ जोङो उल्था रिप्लाइ होनो गोनांब्ला नोंसोरनि बेफोरबायदि हावायाव बेरायथिंनाय सोरखौबा जानला मानला बाथ्रा बुंनो फैनाय सोरखौबा गाज्रि बुंनानै ओरैबायदि सानदोंमोन खोमा बेफोरबायदि बुंना होयोब्ला हाबायाव बेनाव मानसि थांनाय नङा बिनि हाबायाव रावबो थांनाय नङा जोंनि बाथ्राखौ खोनानानै बेफोरबायदि सोनो दिनै आंनि हिनजावा आंजों हाबा जानो थाखाय आंजों हाबा जायोब्ला ससियेल मिडियायाव गोसारजोबगोन आंनि हिनजावा मिथिखागौ आंजों हाबा जानो माबायदि हिम्मत खालामदों मानसिफोरा गोबां बाथ्रा साननो हागौ आंजों हाबा जानो माबायदि हिम्मत खालामदों आंनि हिनजावा एसेबां गाज्रिब्ला माबायदि हिम्मत खालामदों सोरबा सानना नायनो हागोन ना आं बेखौनो बुंगोन लोगोआनो थानाय मानसिफोरानो सासेबो बेवहाय मोजांखौनो जों नुवा बिसोरनि दलाव अब्ला मा मोजां बाथ्रा साननो हानो मोजां मोजां मानसिफोरजों थायोब्लासो मोजां मोजां लोगोफोरजों थायोब्लासो मोजां बाथ्रा बुंनो हागोन मोजां बाथ्राखौ ओरैनो बुंनो हाया सासे मानसिया मोजां मानसिजों थायोब्लासो मोजां बाथ्राखौ बुंनो हायो सादुजों थायोबा सादु जायो होनना बुंनाय दङ दुथांजों थायोबा दुथां जायो बिजाबावनो रोखा रोखा लिरनाय दंखायो बेफोरबायदिनो जोंखौ गाज्रि खोलैनो साननानै गावासो दुनियानि मानसिजों रायजादों जाम्बिया बे जेबोखौनो साननो रोंखाया नालाय जेबोखौनो रोंखायाना बिसोरो जेबोखौनो साननो रोङा साननाय हनाय जेबोआनो गैया हावायाव गिदिंथिंनाय बेरायथिंनाय जानाय लोंनाय देखायनाय बेखौल'सो रोंगो दिनै आङो बुंखायो ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां खामानि मावनो दङ नोंसोरनि बाजेटखौ लानानै लोगोफोर आदा जेम्सनि बुंनायखौ खोनाखाबाय मानो होनोब्ला बे पुर्निमा आरोना बे पुर्निमायानो आरोना बे मेन बे भिडिअनि खार'ना पुर्निमायानो आरोना दा माने आदा जेम्सनि मेन खार'नानो जाहैदों पुर्निमा
माने हाबानि अखानायैनो माने पुर्निमाया मोनसे भिडिअ आपल'ड खालामनानै होदों आरो ना माने आदा जेम्सनि हिन्जावखौ माने हाबा जाखांनाय होननानै माने मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन आरो ना फेसबुकआव। बेनिफ्राय दा आदा जेम्सआथ' माने रिप्लाइ भिडिअ होखाबाय, नोंथांमोनाबो नुखाबाय। दाथ' माने पुर्निमाया सोरजों थाफायो बेखौबोथ' माने जेम्स आदायानो बुंनानै होखाबाय माने पुर्निमाया गेमस्रिजों थाफायो आरो ना माने गेमस्रिनि खिथु सुनानै होग्रा आरो ना माने गेमस्रिनि खिथु सुना होग्रासो बियो पुर्निमाया। आरो जेम्स आदाया जेब्ला माने गेमस्रि आब'जों रिलेसनशिपआव दङमोन बे समनिफ्रायनो माने गेमस्रि आब'आ माने पुर्निमाखौ लोगो हमलांनो आरो पुर्निमानि न'आव थांनो होननानै बुंबाय थानाय क्लिपखौथ' खोनाखादों। बे भिडिअआ बेनोमोन आरो ना लोगोफोर। मानो होनोबा बे भिडिअखौ आब' गेमस्रियासो बानायनो होखोना ना माने पुर्निमाया गावसो गोसो जानानै बानायखो बेखौ मिथिला आरो ना। जिखुनु दाथ' भिडिअआव बुंखाबाय जेम्स आदायानो माने गेमस्रिनि खिबुआव थाग्रा नालाय खिबुआव सुना होग्रा आरो ना माने आब' गेमस्रिनि। बेनोसै लोगोफोर दिनैनि आपडेट भिडिअआ। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन। बाय बाय।